जोंहानि न'खरखौ नुदों दा नों आइ जेरैबायदि हालोदाव दं जाहा सोर बुजिनो आंखौलाय फिसा हिनजावखौबो जाहा लानानैसो हगारहरबाय नोंसोरनि न'खरजों जोंनि न'खरजों गोरोबसा धोनि गोरोबजों जेबो सोमोन्दो गैया हिनजावनि फना दाख्लैनिफ्रायनो नाङाखै मिथियाथ' होमबा बेखायसो फैदोंमोन आं दे दाबो जेबो नंला नोंसोर मोजां मोनजायोबालाय आं हेंथा होआ फिसा नोंसोरनि मोजाङानो आंनिबो मोजां फै बिदिब्ला आइ न' सिङाव थांदोनि आं ओंखाम संहैनि दे जागोन दे होमबा मादै हाय जोंनि शर्ट मुभिखौ हाय अन्नानै नायजोबलांदो आब' आदामोन आरो लोगोसे साबसक्राइब लाइक शेयार खालामना हो आदा आब' आरो आंनिनो आइ आफामोन अन्नानै गासैखौबो खालामजोबदो मानो गाबखो गाबना दे साया